मेट्रिक पास जायोब्ला पिअ पास जायोब्ला बिए पास जायोब्ला आरो नङाब्ला एमए पास जायोब्ला आरो बायदि बायदि जिबनाव उथ्रिसार जानो हायोब्ला एसे लोगोफोरजों फुरथि खालामनांगौ, एसे लोगोफोरजों पार्टि जानांगौ। जोंहा बेहाय जेबो माना गैया, जोबोद मोजां। नाथाय पार्टिनि नामाव एसे रंजानायनि नामाव जुदि बाराद्राय, आं बुंबावगोन, बाराद्राय लोंब्रेयोब्ला मा जागोन? फेगोन, खर'आ फाग्ला फाग्लिफोर बादि जागोन। मा खालामो मा खालामा जेबो आन्दाज मोना। आरो बेबादि समावहाय बाइक लानानै ओजों थांलाय बैजों थांलाय नैरै फैलाय सालायखावोब्ला आरो जुदि सिख्लायाबो, देरफुनाय लाइमोन सिख्लायाबो जुदि लाजिया हसिया सेंग्राफोरजों बाइकआव उनाव गाखोनानैहाय हजों थांलाय होजों फैलाय हर गेजेरमानि बबेयाव थाङो मा खालामहैयो बाइकजों साखावहैनाय, निस्सय जौ फेग्लैयोब्ला एक्सिडेन्टआथ' जाखागोनानो। दा बेबादि केसआ जोंनि समाजाव जोंनि देरफुनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बारानिफ्राय बारा जों नुगासिनो दङ। ओरैबादि दुखुनांथाव। अखानायब्लानो निउस पेपाराव नङाब्ला टिभियाव नङाब्ला इउटिउबाव फेसबुकआव आरो वाट्सएपआव बबेखौ नायथ्र'नो जालायलांबाय। अखानायब्लानो बै उमुक देरफुनाय गथ'आ थैबाय आरो नङाब्ला बैहाय एक्सिडेन्ट जानानै थैबाय। दा बेफोरबादिल' खोनासै। दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा देरफुनाय जोहोलाव सेंग्रा आरो सिख्लाफोर, हुसियार जादो, सांग्रां जादो। जे थैगासिनो दङ, एक्सिडेन्ट जागासिनो दङ, बिसोरो ओरैबादि मोजां सख्ल' बख्ल' नायनो मोजां देरफुनाय सेंग्रा आरो सिख्लाफोरल'नो। ओरैबादि दुखु मोनो। नायनो हायै बादि न'खराव बिसेसकरि बिमा आरो बिफानि जिउआवहाय हांमा लाबोयो, दुखु लाबोयो। आरो बिसोरो मा खालामनो जानांगौ गोबांहानो दा आधुनिक जुगावहाय माथ्र सासेल' फिसा नङाब्ला सासेल' फिसाजोफोर दंसै। दा जुदि बिसोरनो जुदि बेबायदि एक्सिडेन्ट जानानै थैबाय थानांगौब्ला, नङाब्ला लोंनायनि थाखाय, ड्राग्सनि थाखाय, बिजि लानायनि थाखाय, मानि थाखाय आरो मा दंबावो आं मिथिया। दा बेबादियैहाय जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा अखानायब्लानो जिउ गोमानांगासिनो दङ, अखानायब्लानो बिसोर रुंसारि जागासिनो दङ। आं दहायसो मोनसे हस्पिटालाव थांदोंमोन। सासे नार्सआ आंजों एसे शेयारिं खालामदोंमोन। दा आं सोंदोंमोन, सिस्टार, दा माबादि बेमारफ्रा बांसिन हस्पिटालाव फैयो, बिसेसकरि बे हस्पिटालाव फैयो? बियो बुंबाय, फादार मा खालामनो, दुखुनांथाव, सानफ्रामबो रेस्टआनो गैया, खालि ड्राग्स केसनो, जौ लोंब्रेनायनि केसनो, नङाब्ला सेंग्राजों सिख्लाजों बबेबा थांनाय जौ फेनानै हर गेजेरमानि बेरायहैनाय, दा बेफोरनो एक्सिडेन्ट जानानैहाय इमारजेन्सियाव लाबोनाय। दा बेफोरबादिल'सै होननानैहाय बे नार्सआ, बे सिस्टारा आंनो दुखु गोनांखौहाय खिन्थाबाय। दा आंनि अनजाग्रा
लाइमोन जोहोलाव सेंग्रा आरो सिख्लाफोर टिनेज देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोर आं आखाइ खबजोबो अननानै बिमा बिफाफोरखौ अनोब्ला जाति खुरमाफोरखौ अनोब्ला गाव गावनि जिउखौ अनोब्ला एसे हमथा सेल्फ कन्ट्रल होननाया थानांगोन बांद्राय लोंब्रेनाया थिक नङा ड्राग्स लानाया थिक नङा जुदि ड्राग्स लायोब्ला माब्रै फरायनो हागोन माब्रै मोजां जिउखौ खांनो हागोन बेखौबो नायदेरनांगोन फिउचाराव भबिष्यतआव मा जालांगोन बेखौहाय मोजाङैनो सिन्था खालामनांगोन जुदि बेथाल जाबाय थायोब्ला लोंबाय थायोब्ला लोंब्रेबाय थायोब्ला फेग्लिबाय थायोब्ला नोंनि संसाराव उनाव मा जागोन आरो न'खराव माबादिखौ लाबोगोन निस्सय गोजोननायखौ मोननाय नङा नोंथांनि बिमा आरो बिफानि मेगनाव मात्र मोदैयानो मोदै गबाय थागोन बिनिखायनो लाइमोन जोहोलाव आरो सेंग्रा सिख्लाफोर आं बुङो अननानै नोंसोरो लोंनाय जानाय फेग्लिनाय ड्राग्स लानाय बेफोरबादिनिफ्राय गोजानाव था गाज्रि दामोन गोजानाव था बेसेबां गोजानाव थानो हायो बेसेबां मोजां जागोन देहाया मोजां जागोन फरायनो हागोन मोजां साख्रि मोनगोन मोजां संसारखौ जानो हागोन आरो बयनिबो जिउआवहाय खुसिखौ लाबोगोन दा नैथियाव अनजाग्रा बिमा बिफाफोर नोंथांमोननिबो 100% बुहुला दङ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना गाव गावनि गथ' गथायफोरखौ बांद्राय हगारसारो गोसोबादि खालामहोयो बबेयाव थां बबे मा खालामहै जेबो सोङाबो जेबो बादा गैया जेबो प्रश्न खालामा फिसाला फिसाजोफोरनि सायाव गोबां बिमा बिफाफ्रा मायानो गैया गोसोबादि खालामहैनो हायो बेबादि नङा बिमा बिफा जाबायब्ला नोंसोरहा गिदिर दायित्वखौ मोनबाय नोंथांमोना बिसोरखौ मोजाङैनो बुजायनांगोन बबेयाव थांनो नागिरदों सोरजों थांनो नागिरदों सोर लोगोजों थांनो नागिरदों बबेयाव थांनो नागिरदों बेफोरखौहाय एसे सुलु लानांगोन एसे सोंनांगोन दा बेफोरबादि खालामोब्ला एसे रेस्ट्रिक्शन होननाया एसे बादाया फैगोन जुदि गोसोबादि थांहोयोब्ला जाहोयोब्ला लोंहोयोब्ला अब्ला मा जागोन नोंथांमोना मिथिगौ दा बिनिखायनो बिमा बिफाफ्रा अननानै एसे साबधान जा एसे हुसियार जाबानो जाबाय दा बिनि बिसय बाइबेलावबो गोबां पदफोर दङ आं बाराखौ नागिराखिसै मोनसेल' पद आङो दिनै फरायथिनानै होनो सानदों बेनो जाबाय इफिसियारिफोरनि खन्दै लिरहरनाय लाइजामनिफ्राय बालाब 18 सिरियाव जों मोननो हायो अननानै मोजाङै खोनासंदो जौजों दा फेग्ले मानोना बे गाज्रि जिउ खांनाय होनदों बाइबेलावबो रोखा दङ जोङो मा जौ फेग्लिनो नाङा बियो गाज्रि होननानै बुंदों दा बिनिफ्राय गाज्रिसिन मा दंबावो आङो दहायसो नेटआव नायदोंमोन सेंग्राफोरजों सिख्लाफोरजों जेसाइ खालामनो नायोब्ला कम्पेयार खालामनानै नायोब्ला दा आधुनिक जुगावहाय ओरैबादि आसरित सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ गादबनानै दोननो हाबायनो लोंनाय जानाय ड्राग्स लानाय सिगारेट सोबनाय गाज्रि खामानि मावनायावहाय देरफुनाय जोहोलाव सिख्लाफ्रा गाज्रि मोननो नाङा नाथाय बेनो गोबां सिख्लाफ्रा सिरि मा खालामखोमाया बिमा बिफाया जेबो फात्ता मोना सेंग्राफ्राबो बिमा बिफाफोरखौ थगायनायाव 1 नम्बर सिख्लाफ्राबो 1 नम्बर दा बेबायदि जाजोब्बाय दा बुहुमावहाय लासै सिख्लाफोरनि लोंनाय जानाय सिगारेट सोबनाय ड्राग्स लानाया मा होनो नेटआव नायबानो मोनगोन आंखौ फोथायाब्ला दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा
जोलाव सिख्लाफोर अन्नानै आखाइ खबजोबो आङो नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ दाखालामदाव आरो सेंग्राफ्राबो दाखालाम दा बेबायदि खालामोब्ला निस्सय मोजां देहाखौ मोनगोन मोजां सोलोंथाइखौ मोनगोन आरो इसोरा नोंसोर बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थागोन हामबायसै दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जुदि मोजां मोनबायब्ला अन्नानै लोगोफोरनोबो शेयार खालामहरदो आरो आं सानो नोंथांमोना आंखौ दुखु मोना मानो होननानै बुङोब्ला आथिखाल मुगायाव बे जाफुगासिनो दङ हामबायसै गोजोन्थों इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै आरो गोजोन हर